राजाखौ बुरखायनानै गोदान जोनोम आङो लाफिनगोन सेंग्रा महरै गोदान गोदान सिख्ला आङो फथायगोन गान्दुला राजा जानो लोगोफोर दिनैनिफ्राय गोदान मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलावनो नायनानै एसेब्लाबो मिथिखाबाय नङासै जे दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन लोगोफोर नोंथांमोना आरबि फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय गोदानै फैनो गोनां मोनसे गान्दुला राजा मुंनि अफिसियेल गोदान मिउजिक भिडिअनि सायाव गोबाङानो कमेन्ट खालामदों माब्ला हगारगोन होननानै आरो दासान्दि बे गान्दुला राजा सङा फेसबुक बा इउटुबफ्राव गोबां ट्रेन्डिं जागासिनो दङ नोंथांमोना गोबाङानो नुखादों बाट गोबां मानसियानो बे फैनो गोनां गान्दुला राजा मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय गोबां एक्साइटेड जानानै दं जानांगौ दा बे गान्दुला राजा अफिसियेल गोदान मिउजिक भिडिअखौ बिथांमोना आरबि फिल्म प्रडाक्शन चेनेलाव फैगौ फेब्रुवारि 28 खालार खालि रिलिज खालामनानै होसिगोन दे लोगोफोर ओरैनोथ' बिथांमोना बे मिउजिक भिडिअखौ थांनाय 14 फेब्रुवारियावनो रिलिज खालामनो गोनांमोन बाट बिथांमोना थांनाय फेब्रुवारि 14 खालार खालि रिलिज खालामना होआसै नाथाय बिथांमोना फैगौ फेब्रुवारि 28 खालार खालि रिलिज खालामनानै होगोन होननानै मेनसनबो खालामनानै होखादों नोंथांमोना सोर सोर नायनो थाखाय गोबांथार एक्साइटेड जानानै दङ बिथांमोना एसे नेनानै थाथ'बावदो आरो सोर सोर नायनो थाखाय हांखुर जानानै दं बिथांमोना कमेन्ट खालामोब्लानो जाबाय आरो बे मिउजिक भिडिअआवनो फाव खालामनायखौ नुनो मोनगोन ताजिम नार्जारी ज्योतिका बसुमतारी रिया ब्रह्म बिथांमोनखौ मेथाइखौ रोजाबदों रिंखां ब्रह्म बिथाङा आरो डाइरेक्सन करियोग्राफ डिअपिखौ खालामदों सोरां बसुमतारी बिथाङानो लोगोफोर बिदिब्ला दासिमनि सुंद' आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअ आरो सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय